Hello Snapper, good afternoon. Asa kalaman kamna boybo moजां dङ आरो आंबो सिनाना मोजां दङ दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बराय होनलायबाय बिदिब्ला नोंथांमोना आं दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय स्नाफोर नै दिनैनि ब्लगखौ ओंखाम जानायनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय फुंनिफ्रायनो खालामनाय जायासै नै बे दाउदै जानोसै दिनै दाउदै मास मोनसे जाखाबायमोन दाउदै जायैया दिनै नै दैनै दाउदै लाखाबाय आं आलुजों टमेट' होलायनानै संबाय ओमफ्राय खरला भाजा ओमफ्राय नै थाइबें हानानै लाबाय जा गोबाव जाखाबायमोन दाउदै जायैया ओरैनो दाउदै नुबानो थानो हायै मानसि जानो लुबैखादोंमोन आं मैयाबो समबार जाबाय ओमफ्राय दाखालिबोथ' माने दाखालि रबिबारावबो जानाय जायासै आरो दाखालि रबिबारावबो बोरमा जाबायना ओंखायनो दाउदैखौ जायासै आङो ओरैनो रबिबारनिफ्रायसो मोनजाखादों जाना लानोसै दिनै होथारसै दैनै खरला भाजा नोंथांमोननि सिगाङाव दाखालि थास' बिबार बुथुमबाय थादोंमोन ना जानो होननानै गैया सनाफोर मोनजायासै गाज्रि जाबाय थास' बिबारानो गाज्रिसो जाबाय दिनै संनो होननानै नायबाय आङो गैया जाजाया सेवजोब्बाय आंलाय मोजां दंबा माने थास' बिलाइ एसे लायदेरनानै संसै थास' बिलाइ गोरलैखौ जायोना थास' बिलाइ गोरलैखौ लायदेरनानै संनोसै सानलायलायदोंमोन आङो नाफाम एसे दंलायलायोमोन आवगायाव लाबोखानाय बेजों संनो होननानै नायबाय गैया सेस गाज्रि जाजोब्बाय गारहरनांबायसो आङो जि मोनामसुबायल' थाबाय आङो थास' बिबारनि मोदोमनाय जानो लुगैनानै ओरैनो थानांबाय आं गैला आरो बेसेल'खामोन बारनायाबो आरो बै उनाव बारनै लायबावनो होन्दोंमोन ना आङो बे बारनैखौथ' लायनो मोनखाबावासै अखा हानानै बोरैबा गाज्रि जाजोबनानै आं लायासै आरो बेखौ ओमफ्राय सिरिनाय बायदि जाजोबदों बारथाममोन आं लायनाया ओमफ्राय सेवजोब्बाय आरो ओमफ्राय सानबाय आङो फोराननानै दोनबा साबसिन जागौमोनदां सानलायबावबाय आङो जि मोदोमखाबाय बेसारा ओमफ्राय सेवबाबो मोदोमनाया गाज्रि नङामोन आरो गारहरबाय आङो दा बिराद गोखा दिनैनि खरलाया नङाबा आङो गोखाखौनो गोथावसो मोनो जि गोखा मोनदों दिनैनिखौ ओमफ्राय आलु जहलजोंखाय जासाबबाय आरो बिराद गोथाव जाखादों आलु दावदै टमेट'आ माने आलुआबो न'नि लकेल माबा देसि आलु बायदि मोनजालायथारदों आरो गोथावनो
जाखांबायबो नै सनाफोर दाउदै लास्ट थाइबें दङ नै गदा बायदि हमनानै जानोसां लेग पिस बायदिसो नुलांबाय चिकेन लेग पिस गोखा खर'आ जाजाया नै खर'आ गोखा आं ससेल' जाजायो आलु एसे दंबावो लोंसां दाखा जाथारदोंमोनहाय आलुआ दिनै दासो आं जानो लुगैनाय बायदि जाथारदों आलु जहला लाव लावबो संदां बांद्राय आमथाबो खालामाखै दाख्लै नोरसिंजों जादोंमोन आलु जहल ओमफ्राय एसे आमथाद्राय जादों बांद्राय आंनि सइस बायदि जायाखै ओमफ्राय दिनै दा फुरा आं जाग्रा बायदि जाथारदों आरो जाबाय सनाबो जाखांलायबाय दिनै ओरैबायदि सान्दुं खानानै ब्ला ब्ला ब्लानो ओमफ्राय नै दिनै आमफाफोरखौ एसे सान्दुङाव होलायबाय नैबेनो एसे प्रब्लेम जाबाय थानो नागिरदों नै बेनो गोसोम जाबाय एसे गोबाव लादोंना बेखौ राननो अखा लोगो मोननानै फार्स्ट टाइमावथ' फार्स्ट दिन होखालिथ' मोजां रानदोंमोन ओमफ्राय अखानायैनिफ्राय सान्दुङानो खम जाबायना बेयावनो बिदि जाबाय बियो नै बेहाथ' मोजाङानो जादों अब्लाबो बेखौबो एसे होबावबाय ओमफ्राय बेखौ मोजां राननायनि एसे होबावबाय आं दिनै नै आंना दाङाया एसे देरहांलायबाय नैबे फांनैयालाय थांबाय गायनाया जाजाहांसिगोनलाय नै एसे मोजां देरथोंसै जाजाहांसिगोनलाय नै ओमफ्राय नै लाइयाबो ग्लाब जाबाय बाव एसे गारदेरनो सानगासिनोमोन आं बै गाहायाव फोनाया बांद्राय मोजां जायासै ओमफ्राय नैबेनासो रज'नाया जे मोजां जाबाय बेबायदिनो गांलाब गांलाब फाथार बे लाइया नैबेयाव गरनैसो गारदेरना होनांसिगोन थाइजौ गोदैयाबो दज'बाय नै आंना जा गोदैखामोन आं बेखौ बाव गारना होदोंमोन आरो न'आव लांना दोन्दोंमोन आं खिन्थु जों थांसान्दि थागोन ना थायाथाय जों थांसान्दि थाबासो मोनलांसिगोन माने देरद्रायबाथ' बाहा लांजानो बिराद गोथाव मोदोम थायो बिलाइयाबो बैयाव फांसे दंबावोमोन नैबेहाय थुलुसि गायनाया बे ओंखारथ'वाखै नैबे फांसे ओंखारबाय खथायाव होनाया ओमफ्राय नैबे फांसे बाहेरायाव होनायासो थाबसिन रज'बावदों दे बाहेरायाव होनायासो देरसिनबावबाय जों थांसान्दि बांद्राय जौबाथ' बोरै लांनो जासिगोन हास'नानैसो होनोसै आङो बिराद मोजां बार खोलो खोलो बाहेरायाव थानोसो बिराद मोजां दिनै नै बार खोलो खोलोनो सान्दुं बिराद दुंदोंबाबो बिराद मोजां बार बारदों आरोखि थानोलाय मोजां जोंना बेयाव ओरै बिफांनि साया दं नालाय बिराद मोजां बार बारखादों नै वाव मोजांथार